खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दाख्लैहाय मोनसे गाज्रि भिडिअ शेयार खालामग्रा WhatsApp ग्रुपनि बागै मोनसे भिडिअ खालामदोंमोन आरो बे ग्रुपखौ आङो एक्सपोर्ट खालामनाय जादोंमोन। दा बे ग्रुपनिफ्राय माखासे मानसि आंखौहाय दम हरगासिनो फन खालामैहाय बे भिडिअखौहाय आङो रागाजों हाखु दाखुआवहाय बानायनाय जादोंमोन। बेवहाय आंजोंहाय मोनसे गोरोन्थि जालांदों, माने आङो नाम्बारखौहाय गोरोन्थि खोन्थाफ्लांदों। दा बिथाङा बिराद डिस्टार्ब मोनदोंनो, बिराद फन खालामदों माने माखासे मानसिफ्रा बिथांनावहाय, ओमफ्राय आरो आंखौबो मोसा बिगुर गाननानै सिगिहरगासिनो दङ। बे नाम्बारखौहाय बबे मानसिया ग्रुपखौ जागायदोंमोन बे नाम्बारखौहाय आङो दिनैहाय स्क्रिन रेकर्डनिफ्राय लाबोनानैहाय नोंथांनि सिगाङावहाय स्क्रिनशट देखायगोन। बे स्क्रिनशट भिडिअनिफ्राय नायफिननानैहाय बे नाम्बारखौहाय दिनै बयनफिनबाय। बे ग्रुपखौ बानायग्रा मानसिया सोर आङो दिनै कनफार्मलि मोनबाय, नोंथांमोननो आङो स्क्रिनशट देखायगोन। ओरैबायदि गाज्रि बेबहार, ओरैबायदि गाज्रि भिडिअ, गाज्रि फट', ग्रुपआव ओरैबायदिबो सावरायबावो हिनजावफोरनिल' नांगौ जाहैदों लंथं फट', हिनजावफोरनि लंथं फट' फाथायहर, बेफोरबायदिल' रायलायखायो। बेफोरबायदि खालामनायजों मा जायो मिथिगौ नोंथांमोना? बेफोरबायदि खालामनायजों जोंनि गोसोआ गाज्रि जालाङो आरो जोंनि गोसोआ गाज्रिखौ गोबाथुमनो हमो। बेजोंहाय नोंनि केरेक्टाराबो गाज्रि जालांगोन। बेबायदि गाज्रियावहाय गोदोनानै दाथा। बेफोरबायदि गाज्रिनिफ्राय ओंखारबो। नोंथांमोना मिथिगौना बे ग्रुपआवहाय बबे देशनि बबे कान्ट्रिनि नाम्बार दं? नोंथांमोना मिथिगौ? मोनथाम मोनब्रै कान्ट्रिनि नाम्बार दं बे ग्रुपआवहाय। आंखौसो मोसा बिगुर गाननानै सिगिनो गिया, मोसा बिगुर गाननानै सिगिब्लानो गिया। बेयाव आंनि गामिनिफ्रायबो दङ जाहैदों। दा लाजि मोनदों, एक्सपोर्ट खालामजानायखाय लाजि मोनदों। बेफोरबायदि ग्रुपआव हाबनोहाय आङो डिसक्रिपसनाव नाम्बार होआखै, मिथिबायना? न'फ्राव खामानि दामानिफोर गोसो होब्रा। बेफोरबायदि गाज्रियाव गोबानानै थानानै बेखार जानानै थानो नामा? बिमा बिफाफोरखौ हेफाजाब हो, न'फ्राव खामानिफोर मावथ'ना हो। मा फाल्थु फाल्था ग्रुप बेलाय? नोंसोरनो बेफोरबायदि एक्सप्लर खालामजानायनि मावखाबाय खामानिखौ आरो लाजिदों, एक्सप्लर खालामजानानै लाजिदों। जायनाखि बेफोरबायदि ग्रुप बानायनानै गाज्रि भिडिअ, गाज्रि फट' शेयार खालामो, बे मानसिया मालाबाबो मोजां मानसि जानो हाया। मोजां मानसिब्ला बियो गुबुनखौ भाइरेलबो खालामो आरो बेफोरबायदि शेयारबो खालामा। सोरबाफोर आंनाव बेफोरबायदि गाज्रि फट' हरोब्ला बै भाइरेल खालामग्राखौसो सोंग्रोयो आं, सोर बे भाइरेल खालामग्राया आरो बबेनि मा नाम, बेफोरखौसो सोंग्रोयो आङो बैखौसो मिथिग्रोनो लुबैयो सिगां। जायनाखि भाइरेल ओंखारनानै फैदोंना, जुदि नों बिनि लामाखौ मिथियाब्ला, बिनि रोदाखौ मिथियाब्ला मालाबाबो आंनाव शेयार दाहरबो। बैखौसो नांगौ आंनो, जाय भाइरेल खालामग्रा मानसि बैखौसो नांगौ आंनो, आरो जाय भाइरेल जाजाग्रा मानसि। गासैबो बर' सिख्लाफोरनि, गासैबो बर' हिनजावफोरनि आरो माखासे हिनजावफोर सिख्लाफोर दं, लाजिना लाजियाथाय ग्रुपआवनो थाबाय थानानै मा रायलायबाय थायो, मा रायलाया, फाग्लासो जागोन। ओरैबायदि लाजिनो रोङै मानसिफोर दङसै संसाराव। गासै संसारनि इन्जयखौल' गोबाना लाबाय नामा मानसिफ्रालाय? एसे मोजां आखल सोलोंदोब्रा, एसे सैथोआव थानो सोलोंदो। बे बोथोरा मा बोथोर मिथिगौ नोंसोरो? मिथिगौ। आरो आंखौसो दम होनो फैबावदों, देंग्लाय नार्जारीखौ दम होनो फैदों। इउटुबाव ओंखारनानै आं दुगा जाबाय आरोखि, दादागिरि जाबाय। नोंसिनि खामानि मावनायानो बेफोरबायदि खालामजाथावथाव मावखाबायब्लालाय बेयावलाय आंनि मा दाय? आंथ' गाज्रिखौ नुला बुंखागोन। आरो सासे हिनजाव दं, वाट्सएपआव आंखौ मेसेज हरनानै रायबाय थायो, बेनि मुंखौ लाथ'ले आं। गोसो जायोब्ला बेखौबो एक्सपोर्ट खालामगोन आं। बेखौ बिनानाव मानिनानैसो दोनथ'नानै दङ आं। आरो आंखौ आंनि लाइफनि बारै मा बुंदों, आंनि लाइफनि बागै मानसिफ्रा मिथिखागौ।
नों खिन्थालायनायनि गोनांथि गैया आरो हायोब्ला खोन्थाबाय हरजोब जेरावबो खोन्थाबाय हरजोब आंनि लाइफनि बागै प्रम'सन मोनगोन आङो प्रम'सन आं बेबायदि नङा आदा आं जा जाबाय बेफोरबायदि जाखाले आदा बेफोरबायदि देखायनाय दा गोरोन्थिया नुजासारबायना बुंजाबाय आंजों दा ओरैबायदि खांग्लिनानै दङ आंखौ जावगासिनो दङ गोसो जाबा बिनिफ्राय बांसिन जावनो हागौ आं नोंनि अनेक नेकेट फट' दङ पिकचार दङ गासिबो प्रुफआ आंनाव दंजोबो गिग्रा नङा बेंग्लेन नार्जारिया आरो आङो मालायखौ बखिबायग्रा जाया गोरोन्थि मावदों बेखौसो बखिदों दै आंनि बागै गोरोन्थि नुदोंब्ला बुं रायहर भाइराल खालाम आंनि फट'खौ गोरोन्थि नुदोंब्ला आंनि भिडिअखौ जुदि नों बायदि आखल गाज्रि मावदोंब्ला आङो गिगोन जुदि नों बायदि आखल गाज्रि मावाखैला आं गिया मालायनि खुगानि खोथाखौ लानानै दाबुं नाथाय नोंखौ आङो जि नुदों आंनि मेगनजों नुनानैसो बुंदों आरो नोंनि माखासे भिडिअ फट' क्लिपआ आंनाव दङ दिनैसिमबो बांद्राय खर' गाज्रि दाखालाम आंखौ पार्सनेलि मेसेज हरनानै मिथिबायना बे सिदा खोथाखा खेला बुङाखै आङो वाट्सएपनि स्क्रिनशटखौबो नों मा बुंहरो बे ग्रुप बानायग्रायाथ' दिनै कनफार्म जाबाय बे ग्रुप बानायग्रा जेनाखि आं स्क्रिनशट दायो देखायदों बेनो नाय नोंथांमोना नाय बेखौ नाय सोर आरो बबेनि बियो गामिनि मानसिफोरबो आन्दाज खालाम आरो बेखौ जोंनि दैदेनगिरिफ्रा एसे होबथानांगौ सासन होनांगौ एसे बेफोरबायदि गाज्रि लेभेलजों थांग्रा मानसिफोरखौहाय बेफोरबायदि थाङै थाङै जोङो बेसेबां रेप खालामनानै बुथार जाखो आरो जोंनि बर' आइजोफोर बेसेबां रेप जाखो आरो दानि उन्दै फैबाय थानाय उन्दै गथ'फ्रा खालि रेप खालि जिनाहारि बेफोरावल' गोसो होसै बेफोरनिफ्राय गोजानाव था आरो जोंनि दैदेनगिरि जायनाखि जोंनि आफादफोर दङ बिथांमोना एसे नोजोर होनांगौ बेनि सायावहाय आङो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय दिनैनि भिडिअखौ जै बर' हारिनि